Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। लोगोफोर दा जोङो रेडि जादों नै फुराना दख'नासो आरो लोगोफोर गोदानखौनो बायनाय जायासै आङो नायनि दा मेलायाव मा जायो। ओमफ्राय फिसालायाथ' थाङानो बिमानै उन्दैनाव थाहैबाय। ओमफ्राय जों दा बिमा फिसा रेडि जादों आरोना लोगोफोर। ओमफ्राय गासिबो न'नि खामानिखौ आं मावस्रांजोबखाबाय। बबेयाव मा दोननांगौ मा दोननाङा मानो होनबा जोङो हरसे थानानै फैसिगोन आरोना। फुजायाबो मेलायाबो माने सानदेआव जोबसिगोननो, बेखायनो जों दिनै थांनो आवगायदों आरोना। थ' नोंथांमोनाबो बिजनि मेला नायनो गोसोब्ला आंजों लोगोसे थुफाबाय थादो आरोना। आं मा नायगोन बेखौनो आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामगोन। थ' नायलांफाबाय थादो आरोना लोगोफोर। सफैमारबाय आरोना बिजनियाव। ओमफ्राय नै पपकर्न ओमफ्राय साहा, गाइखेरनि साहा आरोना। गाइखेरनि साहा लुगासिनो आंना फिसाजोआ। माने जोङो फिसाजोनि रुमावसो फैदों आरोना। फिसाजो माने आंनि बिब'नि फिसाजोआ कलेज खाथियावनो फरायनो थायो नालाय लोगोफोर, भारा थायो। बे भारा न'आवसो दंफैयो आरोना लोगोफोर। नोंथांमोना बारा क्लियार नुवाखैबो जानो हागौ, एसे मोलेले जादों आरोना हाफ भल्टेज। ओमफ्राय दा बेजों लोगोसे नोंथांमोना नुनो मोनगोन आंनि असे बिब' आरोना। बिथांजोआबो बिजनि मेला जानो ओंखारदोंमोनथ', बेखायनो आङो लोगो मोननानैहाय सापागुरिनिफ्राय जों ज' फैबाय आरोना। दिन्थिनोसै आङो आंनि बिब'खौ। आं बायदि नङा दे लोगोफोर, बेलेग आरोना। नै बेलाय आंना बिब'आ, नायलाय मालाय उन्दै जारौरौसो दाबो। बिसोरो बिमा फिसा ओंखारदोंमोन, ओमफ्राय लोगो मोनबाय आं, लोगो मोननानै लानानै फैफाबाय। आयु मा थाबथालायखो आंनि मामि फिसा। ओमफ्राय नैबे सोर मा? बेसोर आयं ना, आयं ओमफ्राय दादा। साहा लोंखां इरिखां नै जोंहा दा रेडि जाफिनबाय आरोना। नै जयै थांसै, नै फिसाजोआ बिनि रुमावनो फैदोंमोन आरो जों। ओमफ्राय दा थांसै गथ' गथाय ज'नो आरोना। मोनालायबायसो एकदम भिरखौसो लोगो मोनहैसिगोन जोङो। देलायनाया नै मालाय बारा देलायखाया जोङो, ओरैनो जास्ट दख'ना फारसा लाफिनबाय आरोना। गानफ्लाफिनबाय दंबावोसो होनदो। नायलाय लोगोफोर, बियो आंनि बिब', ओमफ्राय आंनिफ्राय दुइसिनसो नुयो होनो बयबो। देरसिनानो मोजां ना लोगोफोर। नै आंना एकदम मानसि सोमब्लेजों सोमब्लेब्ले आरो ड्रेसा। दासो गब्ल'फुनाय नुयो ने लोगोफोर। ओमफ्राय आंबो एबार एकदम अभार जाबाय फुंनाया नै लोगोफोर। फुंबाय आरोना आंबो, माथो खालामनो। थ' थांसै जाबाय। सोर लोदोसो नायलाय लोगोफोर, आं लोदोसि, बे लोदोसि बियो। ओमफ्राय आं बिनि बिनानावसोमोन, बिनि बिब' जाबाय आरो आङो ना। चलो। रुमा गासै मोनबैसेथाय? 6था। रुमा 6थानो। दर मारिबाय। ओरैबायदि मानसि दोबैखा लोगोफोर। नै नायलाय जेरैथिंबो मानसि। मन्दिरसिम थांबाय थानि लोगोफोर। मन्दिर सामने ओरैबायदि भिर मानसि, आयौ आदा सहैबावगोन मामि मन्दिरसिम। फैनानै मन्दिरसिम सफैबाय आरोना। ओरैबायदि मोजां जानानै दं बिजनि मन्दिरा, बिजनि लक्ष्मी मन्दिर। ओइ मा आखाइखौ हगारनो दे दे। मोजां नुखादों नै। ओरैबायदि मानसि। আগবাঢ়ি আহিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ ভানুমতী ৰায়চৌধুৰী বাইদেউ, আৰু তেখেতক আমাৰ উন্মোচক, স্মৃতি গ্ৰন্থৰ উন্মোচক ডক্টৰ অনুপম ৰায়ৰ দ্বাৰা আমি নাৰায়ণ চন্দ্ৰ ৰায়ক আগবঢ়াব আমাৰ লক্ষ্মী পূজা কমিটিৰ সন্মানীয় সভাপতি ধনঞ্জয় ৰায় ডাঙৰীয়া। তেখেতে 5001 টকা আগবঢ়াইছে। নাৰায়ণ চন্দ্ৰ ৰায়
তেখেতক সম্বৰ্ধনা মানপত্ৰ আৰু এখন স্মৃতি গ্ৰন্থ প্ৰদান কৰাৰ বাবে আমি অনুৰোধ কৰিছোঁ নবীন চন্দ্ৰ ৰায় লাহাটীপাৰা তেখেতেও যদিও সভাপতি নিৰ্মাণৰ ক্ষেত্ৰত 5,000 টকা আগবঢ়াইছে তেখেতক উন্মোচক मन्दिराव खुलुमखांबाय खुलुमनो मोनासै बाहेरानिफ्राय खुलुमबाय दे जेबो नंला दाबो एथ' भिर लाइन थालायनाय आयै मानसि मामिया मानो बाबाय होनबाय फैदो मा फैदो एबार आमार आजि हमार सभापति जोङो स्टार्ट खालामबाय बेरायनायखौ नै हिन्जावफोरनि देलायग्रा आरोना बेग ओरैबो हरैबो वाव ब्लेक जेरैबो मानसिनो आसान मालाफ्रा नै रंगिना संगिना लांफैद' लास्ट मेला डेक'रेसननि थाखाय नै बहुत मोजां फ्लावार्सफोर दङ नै आसान संख'नि दखानाव फैलायबाय नै जों आसान संख' नायनोसै एबार बायदि बासिबाय जों आसान संख'खौ नैबेखौ लाबाय आरोना नै नोंथांमोना माबायदि नुखो आं बेखौनो फसायबाय आरोना बिराद बासिबाय बेनि दखानाव आसान संख'खौ सासेयाबो बासिगासिनो दं फसायनाय मोनासै हा दे लादो नालाय आंना फिसाजोआबो आरो एकदम मन्दिरनि खाथिनि मेलाखौ नायनानै फैबाय आरोना मानोबा फ्रन्ट साइडनि केमेराया बोरैबा जादों आंना ओमफ्राय नै आंना फिसाजोआ बिमायंजों बामजाथोंलै हालानो थाबायनो बेसेखौ थाबायबावनो बेस्रा ओमफ्राय जों ओरैजाय फैबाय आरोना भिरखाय ओमफ्राय डाइरेक्ट मेला गिदिराव थांबावनोसै आरो जों मोजां टेबोल चेयार सेट नै नै जुलाया बायनानैसो दङ आरो मेंबाय मा दसे जिरायनोसै हेल' मामि जुलाया बायबायलै नै बायबाय माने गबाय खोमा ओरै गासिबो गस्ला दखान गोजा नै जा मामिया मेहेन्दी गादों आरो नै बरिया नुबाय नामा बस हो गया बस सुबाय एबार ना नै ओरै जानाय लोंनाय दखान मानसियानो मानसिलै लोगोफोरनो एकदम मानसियानो मानसि जाबाय ने हेपि जाजोब्बाय एबार जों गाखोनोसै आरोना मामि बहा गाखोनो जाबाय बेयावनो गाखोदो दे बेयाव
उन्दै उन्दैफोरनि नागाथला आरोना मेला बेरायना फैनानै नै उन्दुनानै दं संला जाहैदों बियो दा फिसाजोआसो संगासिनो दं लोगोफोर ओमफ्राय नै दहाय लाबोनाय बिबारा र' दहाय लाबोनाय बिबार आरोना बियो मामिनि फेभरेट कालार पिंक बिराद मोजां मोनो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरो नेक्स्ट भिडिअ फुजानिनो फैफिनगोन आरोना जों सार्कासबो नायदोंमोन नोंथांमोना सार्कासखौबो नुनो हागोन आरोना आंनि भिडिअनि गेजेरजों नेक्स्ट भिडिअ नायनानै थाफिनदोलाय बाय बाय